हारिया हारिनि मावाबोला बर'सा देरहासार जों गियान जों जेना बर'सा नङा दुखिया मुंख्लं जानोबो जों गिया हारिया हारिनि सानाबोला সভাপতি প্ৰমোদ বড়োক বেপাৰী বুলি কটাক্ষ কৰিলে পিটিচি প্ৰধানে। তাৰমানে আপসু আৰু NDFBয়ে বড়োসকলক ইমান মিছাকৈ ঠগাইছে, ইহঁতে বড়োলেণ্ড ছেপাৰেট ষ্টেট লাগে বুলি চৰকাৰক লিখি পেলাই দিয়া নাই। এই কাৰণে প্ৰমোদ বড়োক মই বেপাৰী বুলি কৈছে, বড়ো সমাজক বিক্ৰী কৰিছে, বড়ো জাতিক বিক্ৰী কৰিছে। এই কাৰণে মই প্ৰমোদ বড়োক বেপাৰী ফাইখাৰী বুলি কৈছে। কি বেয়া হৈছে? आबसुआ बड'लेण्ड बियाखै होननानै नोंनाव माबाफोर फोरमान दंना? फोरमान दं? नों आबसुखौ रायजो राजाफोरनि सायाव मिसा मिसि बांसावलाबायबा मा जानोब्रा? रायजो राजाफ्रा आबसुखौसो फोथायो, गोदोनिफ्रायनो आबसुखौ फोथायो, दाबो फोथायो, इयुनावबो फोथायगोन। आरो रायजो राजाफ्रा प्रमोद बर' सारनि रावखौसो फोथायनाय दं। नोंनि बिदि जानला मानला राव बुंनायखौ रायजोफ्रा मोजां मोनाखै। मोजां मोनैनि जाहोनावनो दिनै प्रमोद बर'खौ जाहामोनथा रायनायनि थाखायनो रायजोफ्रा नोंनिफ्राय गोजानाव जागासिनो दं। বাৰে বাৰে আক্ৰমণ কৰে প্ৰমোদ বড়োক যে প্ৰমোদ বড়ো বেপাৰী, সি মানে ইফালে ইফালে দালাল কৰি থাকে। হেল্ল' কানেক্ট आसलथे बेफारी फायखारिया सोर? थांनाय 2019नि लकसभा इलेक्शनावथ' बेफारिखौ नोंखौसो नुबाय। मानोना मंगलदै समस्थियाव बर'नि भटखौ नों BJPनो फानदों। र' फोरमाननिबो आंखाल गैया। नै नाय बेफोरनो रायजोफ्रानो बयबो नुदों। बेफोर मा बुजायदों? फानि सानि दिसना नाय, फानि कट फानि दिया नाय। नेक्स्ट टाइमाव सब गासिबो जानाय थानाय थाजोबगोन। नेक्स्ट टाइमाव सब खावा थावा थायो। जाबायलै सार, मा गोदाव सोराव बुङो? माथो नोंखौ खालि रायजोफोरा मिनियोल'। বিজেপিৰ হিন্দুত্ববাদী নেতা হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ পকেটত থকা এইজন হাগ্ৰামা মহিলাৰী। হিমন্তৰ ইছাৰাত কেতিয়াবা কংগ্ৰেছ আৰু কেতিয়াবা বিজেপিত সনা পিটিকা হাগ্ৰামাৰ। ক্ষমতাৰ পিছত ঘুৰমুটিয়াই ফুৰা হাগ্ৰামাৰ নাই কোনো নীতি, নাই কোনো আদৰ্শ। হাগ্ৰামাক লাগে মাথো ক্ষমতা, গাদী আৰু সম্পত্তি। যদি দিল্লীত কংগ্ৰেছে চৰকাৰ আহে, কংগ্ৰেছৰ লগত আমাৰ আমত মিলিব মই। আমাক লাগেহে। হয়, ক্ষমতাৰ বাবে দিল্লীত সকলোৰে ভৰিত পৰিব পাৰে বুলি স্বীকাৰ কৰিবলৈও লাজ নকৰে BPFৰ নেতা এইজন হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে। কংগ্ৰেছে চৰকাৰ বনায়, কংগ্ৰেছৰ লগত আমি মিলি পেলাই আমি। जाबायलै सार, नोंखौ निउस मिडियाबो एसेबो सनमान होथारला माथो। फैदोना खौसे जानानै बड'लेण्डनि थाखाय खामानि मावनो। 5,000 सुबुं थैनायनि जोंहा खोथा दङ। 5,000 सुबुं थैनाय मुंख्लंफोरनि जोंहा फिननाय लानांगौ। खौसे जादो बै खौसे जानानै खामानि मावनो। जुदि जों खौसे जानो हाया अब्ला बड'फानि जिउमाया गोजोन मोननाय नङा। जोहोलाव सुजित नार्जारिनि जिउ बाउनायाबो जेबो बेसेन थानाय नङा। आरो बर' बिमानि मेगनाव मोदै दाबोहोसै फैदो बयबो खौसे जानो। आरो जुदि नों हारिजों खौसे जानो हाया, फैबाय थानाय 2020नि BTC इलेक्शनाव खिन्थु रायजोफ्रा नोंखौ BTCनिफ्राय आउट खालामसिगोन। लसआ नोंहासो जागोन महिलारी सार, बर' हारिया जानाय नङा। बे नोंनि 6 जनगोष्ठीनि ST होनो नागिरनाय मानो नागिरनाय पलिटिक्सखौ ज्राब गारदो। नोंबो बड'लेण्ड मोननांगौनि खोथा बुंनो सोलोंदो। नङाबा बिपदा नोंहानो फैगासिनो महिलारी नोंथां। BTAD आव नोंनि नांगोला बायनोसै आरो नोंनि BPF बिफाङा रोदाजों जाबजों गुजोबलांनोसै। फै जों प्रमोद बर' सारनि रावखौ एसे खोनासंनि। होननानै रानदों। हा हुआ जानांगौमोन मालाबानो। हा हुखौ मावनानै होआखिसै। इलेक्सन फैबाल' प्रमारानो हा हु मोनगोन। बे गोदान खोथा नङा। आंनि बाथ्राफोरा सोरनिबा गोसो दुखु फोनांदोंबा निमाहा मोनगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय। मोजां क्वालिटिनि साउन्ड रेकर्ड खालामनो हानाय आंहा जेबो
बिदि माइक गैया बिनि थाखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव साउन्ड रेकर्डखौ मोजाङै खालामनानै होनो हायासै बिनि थाखाय आं निमाहा बिबाय जिखियानो जादोला नायगिरि नोंथांमोन दिनै एसेनोसै आं उननि समाव बिनिख्रुइ साबसिन बानायनो नाजागोन नोंथांमोना आंनि चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो मोजां नुदोंब्ला लाइक खालाम जुदि नोंथांमोना साबजानाय मोनाखैबा आनलाइक खालाम अन्नानै हायोब्ला नोंथांमोना ग्रुप लोगोफोरनो शेयार खालामगोन होननानै आं आसा खालामबाय खामायबाय आइ आफानो जेबो मावना होआखिसै बिसोरा बिराद मोजां जाबाय दा बिखौ बुंनायखाय गाबोननिफ्राय आंखौ दोखो दोखो रायलायसिगोन जेबो खोथा गैया रायजोफोर आंखौ रायलाय माने बोर सारसिनायसो आं बिथांमोननि बायदि बिराद लेखा गोरों धोनि थिं बांला बिल्डिं थानाय न'खराव रुपानि सामस